बर'निसो बुंनांगौना जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्डाराव जितु ब्लक वाइज मिटिं बियो मैया देबरगाव ब्लक आरो सालाकाथि ब्लकआ जानानै थांखांबाय। खोब मोजां जादों मिटिंनि जितु उद्देश्य बिराद मोजां जादों आरो दिनैबो बनगाव ब्लक दा दिनै बनगाव ब्लकनि बिपिएफ हान्जानि मोनसे सेमिनार बा वार्कशप जादों। खोब मोजां जादों मथथे आं मोजां मोनदों गोसोखौ। आङो फोरमायदों जे रायजोफोरनो माने जोंनि वार्कारफोरनो आङो फोरमायदों जे बिपिएफ हान्जाया फैगौ समाव मा मा खामानि मावगोन आरो जों बोरै थांनांगोन बेफोरनि सायाव आं माखासे खोथा बुंदों जे जोङो फैगौ समाव मा एजेन्डा लानानै खामानि मावलांगोन बेफोरखौ रोखा रोखा फोरमायनाय जादों। दा बेनि गेजेराव जोंहा दङ जेनेबा बिपिएफआव गोबां जाथिनि सेलफोर बानायनाय जादों। राजबंशी सेल, गरखा सेल बा माइनरिटि सेल, बेंगलि सेल 6था सेल बानायनानै लानाय जादों। बे सेलफोरनि मोनफा मोनफा गार्जेन मिट जागोन बेखौ आं फोरमायदों। आरो जोङो बे प्रमद बर' बिथाङा जितु इलेक्सन खालामनो नटिस हरदों बेनि सायाव आं फोरमायदों जे जों थांनानै रायजोफोरजों रायज्लायहैदों। बाक्सायावबो थांदों, उदालगुरियावबो थांदों आरो चिराङावबो थांदों आरो फैगौ समाव क'क्राझारावबो नटिस होदों। बै माबायाव उल्टापानि सरलपारायाव बेहायबो जों थांगोन। बे जों थांनानै बेखौनो बुंदों जे नोंथांमोनहा गिनांगौ गैया, जिहेथु नोंथांमोनहा 2003 सननि 10 फेब्रुवारिनि सिगांनिफ्रायनो बे ओनसोलाव दंमोन। ओंखायनो बेखौ नोंथांमोनखौ इलेक्सन खालामनो नागिरनाया इलिगेल। नोंथांमोनहा प्रमान पत्र दङ, जिहेतु 2005 सनाव प्रथम निर्बाचनाव नोंथांमोनहा भट होनायनि मोनसे प्रमान पत्र दं। बे हिसाबै नोंथांमोनहा बिटिसिनि बासिन्दा होननानै फोरमान जाखाबाय। बेखौ जुदि दिनै प्रमद बर'आ इलेक्सन खालामोबा बेयो इलिगेल जागोन बेखौ जों बुंबोदों। जायखिजाया नोंथांमोनहा सिन्था खालामनांगौ गैया, जुदि इलेक्सन खालामोबा जोङो फैफिननानै नोंथांमोनखौ बे जायगायावनो थानायनि सुजुग सुबिदाखौ होगोन होननानै जोङो फोरमायनानै फैदों। आरोबाव नैबे आङो फोरमायदों जे लकसभा उदालगुरि लकसभा मोननांगौनि बेलायाव बिपिएफ हान्जाया आरोबाव दाखालि मिटिङाव सावरायफिनदों। जोङो बेखौ कन्डेमनेसन होदों आरो जोङो सावरायदों जे आयेनगत भाबै जुजिब्ला जोङो उदालगुरि लकसभाखौ मोननो हागौ नामा। बेनि सायाव जोङो गिदिर उखिलजों, गिदिर एडभकेटजों जोङो रायज्लायनानै साजेसन लागोन। जुदि जाथावथावबा जोङो हाइकर्टबाबो सुप्रिम कर्टबाबो खालामगोन, जुदि जाथावथाव नङाबा जोङो खालामनाय नङा। बेखौ आयेनगत भाबै जोङो सावरायनानै नायगिरगोन होननानै सिद्धान्त लादों। आरोबाव तामुलपुर जुडिसियेल साब डिभिजन कर्ट बेखौ दिनै प्रमद बर'आ सरकार थासेयावबो बोरै रङिया कामरुप मेट्र' रङिया डिभिजनाव हरनो हाखो बेखौ जोङो सोंखारिदों आरो जों बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया। जोङो बुंदों जे जेराव मन्थ्रि दङ इउपिपिएलआ, एमएलएफोर दङ, एखेलगे बिजेपिजों थानानै सरकार सालायगासिनो दं। बे सरकार थासेयावबो बोरै लांनो हाखो? थारमाने बिथांमोना जेबो बुङा। सिएम सारखौ हयथ' रिकुवेस्ट खालामबा दिनै दिनाव हरफिनगोन। बिथांमोना बुङाखै। जायनि फलाव दिनै तामुलपुर साब डिभिजन जुडिसियेल कर्टआ मुसलपुराव जाबाय थायोमोन, बिनि बिसारा दिनै रङियावसो जासिगोन। दा बेफोर खोथा। आरोबाव आंनि मिथिनायाव मोनसे सुलुंनिफ्राय आं मोनदों जे जेब्लानाखि डिलिमिटेसननि सायाव बिपिएफआ जेब्ला आन्दलन खालामबाय थायो बे समाव प्रमद बर' आरो दिपेन बर'खौ सिएम सारा लेंहरदों होननानै आङो मोनसे सुलुंनिफ्राय मोनदों। आरो सिएम सारा सोंदोंमोन जे नोंथांमोना बे डिलिमिटेसननि सायाव मा बुङो? जोंहा जेबो बुंनांगौ गैया सार, जेरै दं ओरै थाथों, बेखौसो बुंनानै फैदों। दा दायनिगिरिया सोर? दिनै प्रमद बर' आरो दिपेन बर'मोनहा सिएमनि सिगाङावबो जेबो बुङाखिसै। दिनै क'क्राझाराव जिथु एसेम्बलि समस्ति बानायदों बे सेटिसफेक्सन नङा रायजोफ्रा। बनगावआ दिनै मोननै मोनथाम समस्तियाव गावलांबाय। दिनै गसाइगावआबो जेरैबायदि जानांगौ जायाखिसै, करमझारियाबो जेरैबायदि जानांगौ जायाखिसै, बावखुंग्रियाबो जेरैबायदि जानांगौ जायाखिसै। थारमाने बिथांमोनानो बानायखानाय। प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोना मिथिथारगौ
गासिबो सिंनि खोथाखौ खिन्थु बिसोरो गावसिनि कलिगफोरनोबो मोजां खोन्थायाखै जायनि फलाव दिनै एसेटिस ओंखारदों आरो आंथ' मिथिथारबाय CM सारा लेंहरदों होननानै CM सारा लेंहरदों होननानै आं मिथिथारबाय दिपेन बर' आरो प्रमद बर'खौ लेंहरदों नोंथांमोना माबाफोर बुंनांगौ दं नामा होननायाव बिसोर जेबो बुङाखै जेरै दं ओरैनो थागोन बास बहुद खोथा दा रायजोफोरखौ माने अयथासार थगायबाय बे दिपेन बर'आबो थगायबाय प्रमद बर'आबो थगायबाय सेस खालामबाय दे थेंक इउ सिगांनि समाव नोंथांखौ जेब्ला बड'लेण्ड मुंखौ होनदोंमोन अब्ला गाज्रि रावजों बानसावदोंमोन बे प्रमद बर'नि खोथाखौथ' मा बुंनो प्रमद बर'आ जेब्ला बड'लेण्डनि आन्दलन खालामो बे समाव बियो बुंदोंमोन आं EM जानो थाखाय MCLA जानो थाखाय EM जानो थाखाय मन्त्रि MLA जानो थाखाय आं आन्दलन खालामाखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आङो सुक्ति खालामा होननानै सहि खालामा होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनै रायजोआ प्रमान मोनबाय बे सोर दै